हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होनो नाजानाय जादों मोनबा गाहाय खौरांफोर आरो बे गाहाय खौरांफोराव दङ 27 जानुवारियाव बन्द थागोन आसामनि गंब्रै जिल्लाफोरा। थामथि खेबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मुख्यमन्त्री ग्राम्य परिबहन आसनि। पीएम किसान सम्मान निधि आसनिनि गेजेरजों आबादारि बिथांमोना 60,000नि सोलाय मोननो हागोन 10,000 रां बसरि। बन्द जानो हागौ गोजाम 10 आरो 100 रांनि बिलाइ। हरनि समाव UPI जों पेमेन्ट दाखालाम होनना फोरमायदों NPCI। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिव इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्द बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। 27 जानुवारियाव बन्द थागोन रायजोनि गंब्रै जिल्लाफोर। फैगौ 27 जानुवारि खालार सानखौ बन्द महरै फोसावनाय जादों। बिटिआर गोरोबथाया फैगौ 27 जानुवारि सानाव 1 बोसोर आबुं जागोन आरो बेनिनो गिबि बोसोरनि आबुं जानायाव बिटिआरनि गंब्रै जिल्लाफोराव मावख'आरि बन्द फोसावनाय जादों। बे गंब्रै जिल्लाफोरा जादों क'क्राझार, उदालगुरि, चिरां आरो बाक्सा। 27 जानुवारि सानखालि बन्द थागोन जिल्लानि गासै सरकारि बेसरकारि मावख', स्कुल कलेज बायदिफोरा। मिथिनो मोननाय बादिब्ला दासिम बिफाना बेखौ रायजोनि गेजेराव फोसावनानै बन्द जानो हागौ गोजाम 10 आरो 100 रांनि बिलाइ। गोजाम 10 आरो 100 रांनि बिलाइखौ बन्द खालामनायनि खोथा फोरमायबाय रिजार्भ बेंक अफ इन्डियानि एसिस्टेन्ट जेनेरेल मेनेजार बि महेश बिथाङा। फैगौ मार्च आरो एप्रिल दाननि गेजेरनिफ्राय गोमालांनो हागौ गोजाम 10 आरो 100 रांनि नट। मुद्रा सामलाय आफादनि मोनसे जथुम्मायाव लानाय थिरांथानि सायाव बे खोथाखौ मिथिहोयो बि महेश। पीएम किसान सम्मान निधि आसनिनि गेजेरजों 6,000नि सोलायै आबादारि बिथांमोना मोननो हागौ 10,000 रां बसरि। 2021 बोसोरनि बाजेट सेसना जागायबाय। आबादारि बिथांमोननि जांख्रिखांनाय आरो आबादारि बिथांमोनखौ मान होनानै मिरु रांखान्थि मन्थ्रि बिथां निर्मला सीतारामना बे खोथाखौ फोरमायो। पीएम किसान सम्मान निधि आसनिनि गेजेरजों 6,000 रां खनथाम किस्तिनि गेजेरजों बसरि होनाय जायोमोन। दा बेनि सोलायै बसरि 10,000 रां होनाय जासिगोन। फैबाय थानाय जिथु बाजेट सेसन, बे बाजेट सेसननि गेजेरजों बिल पास जायोब्ला आबादारि बिथांमोना बे रांखौ मोननो हागौ। खेबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मुख्यमन्त्री ग्राम्य परिबहन आसनि। मुख्यमन्त्री ग्राम्य परिबहन आसनिनि गेजेरजों जिथु खामानि गैजायै गामिनि लाइमोन बिथांमोननो होनाय जायोमोन गारि। दा बे गारिनि थाखाय जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननो फार्स्ट आरो सेकेन्ड टाइम एप्लाइनि गारिखौ होनाय जाबाय। नाथाय दा थामथि खेबनि थाखाय अफलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो। जुदि नोंथांहा ड्राइभिं लाइसेन्स दंखायोब्ला आरो नोंथाङा गारि सालायनो रोंगौब्ला अब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बे गारिखौ नोंथांमोना 25% डिसकाउन्ट रेहायाव न'सिम लाबोनो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनहा नोंथांनि जिल्लानि DT थामहिनबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसनिफ्राय फर्मखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय फिलआप खालामनानै नोंथांमोना बेवहायनो जमा हरनि समाव UPI जों पेमेन्ट दाखालाम होनना फोरमायदों NPCI-आ। नोंथाङा UPI थामहिनबा इउनिफाइड पेमेन्ट इन्टारफेसजों रां ट्रान्सफार एबा पेमेन्ट खालामो नामा? बिदिब्ला दिनैनिफ्राय बे खोथाखौ मिथिनानै लादो। हरनि समाव UPI जों मानि ट्रान्सफार, मबाइल रिचार्ज, बिल पेमेन्ट बायदि लेनदेन खालामनो नाङा होनना फोरमायदों NPCI थामहिनबा नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डियाया। आरो बे खोथाखौ फोरमायदों मोनसे अफिसियेल टुइटनि गेजेरजों। बिथांमोना मिथिहोनाय बादिब्ला माखासे साइबार क्राइम हेकार्सनि मोगा-मोगि जानो गोनां जादों UPI-आ। बेखायनो दा बेनि आपग्रेडेशननि थाखाय खामानि सोलिबाय थादों। बेखायनो जुदि नोंथांमोना हरनि समाव UPI जों पेमेन्ट खालामोब्ला हरनि 1 रिंगानिफ्राय 3 रिंगानि गेजेराव UPI जों जेबो पेमेन्ट दाखालाम होनना फोरमायदों। मानोना बे समाव आपग्रेडेशननि खामानि सोलिबाय थायो होननानै बिथांमोना मिथिनो होदों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।